Hello everyone, welcome back to SAI vlog. So दिनै आङो साइ स्टेडियामाव दंफैयो। नोंथांमोना नायनो होनबाय थादोंमोन ना साइ स्टेडियामखौ गोबाङानो कमेन्ट हरबाय थादोंमोन ओमफ्राय आङो भिडिअखौनो लाबोनाय जायाखै बिराद लेट जाबाय आरोना साइ स्टेडियामनि भिडिअ लाबोनो होननाया। स दिनै फैमारबाय आङो दा ओमफ्राय पुरा नै माबा खामानि सोलिगासिनो दुरान काप जानो नागिरलायबायदां आं मिथिया आरोना जानो नागिरदोंना जानो नागिराखै जिखुनु खेला जानो नागिरदों आरो नै बिराद माबा खालामदों आरो मानसिफ्रा साफा एरि खालामजोबनानै दङ हनै पुरा मिस्ट्रिफोरबो दंलाजोबो माबाफोर दंलाजोबो सेस दंलाजोबो खेला गेलेग्राफोर दंलाजोबो आरो स आङो नोंथांमोननो देखायनोसै फारि फारियै साइ स्टेडियामखौ नोंथांमोना नायलांजोबबानो जाबाय स आङो देखायनोसै आरोना आं दा साइ स्टेडियामनि मेइन गेटआव फैबाय आरो बे खाथिनि गामियानो जाहैबाय बासबारि हालादल साइ स्टेडियामनि मेइन एड्रेसआनो जाहैबाय काटलगुरि पार्ट 1 गोग्लैयो आरो साइ स्टेडियामा एस्टाब्लिश जादोंमोन 2006 आव साइनि फुल फर्मानो जाहैबाय दा स्पर्ट्स अथ'रिटि अफ इन्डिया आरो क'क्राझारनि साइ स्टेडियामाव मोननै प्रग्राम अपारेट्स खालामनाय जायो एसटिसि आरो एसएजी एसटिसि माने स्पर्ट्स ट्रेनिं सेन्टार आरो एसएजी माने स्पर्ट्स एरिया गेम्स दा बाव नोंथांमोना मा खेला गेलेफैनो हागोन बा जइन जाफैनो हागोन माखासे डिटेल्सफोरखौ आङो स्क्रिनाव होना होसै नायबानो जाबाय आरो स गाइसमोन जों दा गेलारि गोजौआव दंफैयो आरो गाखोनानै नै पुरा डेन्जारनिफ्राय डेन्जारसिन बानायगासिनो आरोना नायनो हागोन नै पुरा हनै हाग्राफ्रा पुरा सनगासिनो आरोना सनस्रांगासिनो मेसिनजों दा बेयाव आर्टिफिशियेल माबासो लगायखागोन लगायनायाथ' हाग्राया दा साफा खालामबाय आरोना खेला जागोन आंनिबा खेला जासिगोन बायदि मोनदां दुरान कापानो जासिगोन बायदि एसे खोनानाय बायदिबा दुरान कापखौनो जासिगोन बायदि खोनादोंमोन नंगौना नङा मिथिया एक्जेक्टलि जिखुनु खेला जासिगोन आरोना बाव पुरा हनै प्रेक्टिस सोलिगासिनो हनै पुरा खारखावलागासिनो मानसिफ्रा दहायनिफ्रायनो फुटबल एरि गेलेदों आरोना गोबांनो खेला हाइ जाम्प लं जाम्प माबा माबि खेला नायनो हागोन नै पुरा बैहायबो दै माबाजोबनानै दं आरोना हनै दै होजोबनानै दङ दा भिउआथ' बरिया आरोना नै नायनो हागोन सालाकाथि हाजोखौ नुहुरलायो आरोना बावखुंग्रिखौ नुहुरजोबासै हनै दा नै मेइन फोथारा बेनो आरोना बिराद गुवार आरोना एरिया बेबो बावनो साइनि हस्टेलार्सफोरबो थायो आरो हौवाफोरबो हिन्जावफोरबो बै नुहुरनाया थिं गोजाया बिथिंजाय आरोना हस्टेलफ्रा नैबे थिं नुहुरदोंना बे बयस हस्टेल आरो बै गोजा नुहुरनाया जाहैबाय गार्लस हस्टेल आरोना बियो हस्टेल बावनो थानाय आरोना बावनो थायो हनै पुरा प्लेयारफ्रा लागाव बिसोर पुरा बाहागो लाजोबगोन आरो खेलायाव जिखुनु मोजां जायगाया बिराद मोजां आरोना नोंथांमोना सोर सोर फैफेरखो साइ स्टेडियामाव कमेन्टआव खिथाहरबानो जाबाय गोबाङानो फैबाय जानो हागौ आंनिबाथ' मानो होनबा बांसिन मानसियानो फैखायो खेला नायनो दाना खेलाफ्रा बावसो जाखायो बांसिनानो खेला गिदिर गिदिरा स' होमबा आङो हरैथिंजायनिखौबो देखायनोसै आरोना गाइसमोन जों दानिया गाहायाव थांनोसै आरो पुरा खेला जाबा नायब्रा नों बेफोराव गेलारिफ्राव जायगायानो थोनाय नंबावा आंनिबाथ' ना पुरा मानसि जाखायो गोगोम मानसि जाखायो बुंजोबगोन बे गाहायावबो बुंनानै गेलारियाथ' जायगा मोननायनि आसा खम आरोना फुङावनो फैनानै थाफैखायाबा आगोलायबो जोंथ' माबायावसो गाखोलाबायनानै नायनांदों बिफां सायावसो एबारबा माबायदि जागोन 6:30 5:30 फैखानानै थाफैग्रोगोन बाराबा दा जों थांसै आरोना गाहायनिखौ देखायनोसै एसे नोंथांमोननो जों दानिया ओंखारलांनोसै आरोना जों मेइन गेलारियाव दंफैयोमोन बै लहानि गेलारियाव नङा आरोना फाखानि गेलारियाव नै बैहायबो दङ पुरा हकि माबा जायो आरोना बाव हकि गेलेग्रा जों दानिया बाहेरायाव फैबाय नै पुरा हारियालिखा आरोना ओंखायनो बिराद मोजां मोनो साइ स्टेडियाम सिङाव हाबफैनो हकि गेलेयो आरोना बैहाय पुरा बुखावगासिनो नुवाखै नों बिनि बला खनसे आंनाव हान्थुआव नांखांबाय देबरगाव खेला जाबा हान्थु गिलायावनो गोगोम गोरा थारमाने आङो बे माबा थायोना बास्केटबल लायनो सरि बे माबा हकिनि बे माबा थायोना गल सोग्रा माबाया बिनि उनाव जिरायदोंमोन आङो पुरा थुस बुबाय आंनि आथिङाव सेस गाबहां खुहां मानसिफोरबो दं नालाय लासोमथारबाय आरोना आङो दा नायनो हागोन नै पुरा बरियाखा आरोना नै भिउआ आयौ सिङाव हाबबानो गोथां बरिया बेदि बिल्डिंफोरनिफ्राय आङो बिदिखौ साबसिन मोनो आरोना जेन'बा टाउन सिटिफोरनिफ्राय बिदि हारियालिखौ बरिया मोनो नै नायनो हागोन बिदि आरोना बेयाव साजायजोबगोन आरो खेला जाबा
दा मेइन गेटआ बैहायमोन हनै हिनजावफोर दंजोबो फुरा नायहरजोब्बाय जोंखौ आयु हिनजावफोर बागानसो लागा हनै दाउआबो बिरलांलाजोब्बाय बे सिङाव हाबलाबायनो मोनबावालै जुथा गाननानै बिसोरबो जुथा आलदा लाबोखानानैसो गाननानै हाबदोंदां फुरा नुवाखै हकि गेलेगासिनो आइजोफ्रा लागा क्रिकेट बुनांगौबा बिसोरहा 6 हरगोनलै दा बिदियाव गोगोम बोलो दंखायो दानिया जोङो आइजोफोर हकि गेलेनायखौ एसे नायहरनो लाजिगोन ना मागोन बरिया मोनोलां बिदिखौ नायलाय फिला देन्जार रबार बायदिसोब्रा नै बेलाय नै नायनो हागोन गाइसमोन नै खेबखाबनानै देखायबावसै आं नोंथांमोन नै माबासो प्लास्टिक टाइप बे आरोना बरिया साइज नुखायोलै हेभि दा हरैथिंखौ देखायनोसै थाबाय थाजाला बिफां लाइफांनि मोनसे गाज्रि माबाया जाहैबाय फारसेथिं मोजांबा फारसेथिं गाज्रि होननाय थायोना बिफां लाइफां सिङाव मिथिखायो ना मायदि थाम्फै फैयो आरो दाथ' दैज्लां बोथोरबावसो नैबेजों बारस'नोसै बे जोंलाय हाग्राजों थाबायनानै देरखानाय लेवार्डखौथ' गिखाया जों बोफ्लावोसो दा नैबाव मा खेला जायोमोनलाय उसु ना मा जायोमोनलाय बाव माबा माबि खेला जायो आरोना बे सिंफ्राव दा नैबेथ' गेलारिसो गोजौनिफ्राय थांनानै नायहरनो हागोन नाथाय जेब्ला खेला जागोन नोंथांमोना जानला मोनला हाबनो मोननाय नङा बेजों ओरैबायदि पुलिसफोर बेंखायोना जानला मोनलाखौ गाखोलायबावनाय नङा बाव फुरा मेइनखौ टिकेट दामि गोनांखौ गाखोहोगोन बाव जोंहा लहानियाव खिथु खामलायलायनाय जिरायदों ओमफ्राय नोंगौखौसो बुंदों दा नै ओरैबो बिफां नाथाय बे मा बिफां आं मिथिया आरोना बेखौ नाम गैयि बिफांसो फिथाइबो दंलाबायो नै दंनायालाय जालाय अमेर आंथ' जानाय गोरखाया नों जानायबा जाजागौमोन 10 मिनिट उनाव दुरान काप बिफां गिदिर लिरनाय नै बेखौसो मोनलांनांगौ दा लाइटखौ न'फ्राव ओरैनो गामियाव सानथामखासै जोंना कारेन्ट गैया आरो बेखौ लगायबावनो ट्रेन्सफर्मायानो फिउस थांबावगोन गैया गाइसमोन गैया कारेन्ट गैया जोंनाव कारेन्ट गैयियानो बेसेबां जाखो सानथाम ना साननै साननै जाबाय कारेन्ट गैया आरो बे कारेन्ट गिदिरखौ लांबावनो सेस बेखौ लांनांगौबाथाय ट्रेन्सफर्मार गोदान लाबोबाय दिनै माला जागोन मिथिया गामियाव कारेन्ट नांलामोन रावनोबो डाइरेक्ट ओरैथिंथ' मा दं जेबो गैला ओरैथिं गैनायालाय थेवब्लाबो देखायनोसै गाइसमोन फैनानै जोङो बयस हस्टेलखौ मोनफैबाय आरोना नैबे नुहुरनायानो बयस हस्टेल आरो नैबे र' आङो गार्लसथिं थांला आरोना एलाउड गैयाथ' थांलाबायनो बै ससेखौ बारनो मोनालै आं फैखांखाबाय दा बै नुहुरनायानो जाहैबाय नैबे नुहुरनायानो जाहैबाय बियो जाहैबाय गार्लसनि हिनजावफोरनि हस्टेल बियो दा ओमफ्राय बिथिं क्वार्टारफोरबो दं नैबे बयसफोरनि आरो आं थांनानै देखायहैबाय थाला बेलाय बिल्डिंल'सो बाव सोर मा थानायनि जिखुनु देखायफैबाय नोंथांमोननो दा गाइसमोन जोङो लहानि गेलारियाव गाखोफैबाय आरोना जुदि नोंथांमोना बै फाखानि गेलारियाव गाखोनो मोनाबा आरोना बायसान्स मोनबाय बायाबा बे लहानि गेलारियावनो जिरायफैनांगोन आरोना नै नायनानै लानो हागोन नै बिदि जागोन आरोना गोजां बोथोरफ्रावसो बिराद मोजां जागोन गानफब जोमफब नाथाय दा जेन'बा सान्दुं दुंफुनायबा हले खिबुआ फाफर जागोन फाफर लहा माबा माबि लानानै फैखा गेलारिया नाथाय बिराद बुरजा आरोना नै ओरै फुरा 360 राउन्डजोब आरोना नै नायनो हागोन ओरैबो हरैबो बैहाय स्पेसियेल आरोना गोजौआव दा दै सारखावनानै दङ नै जोंना मोनायाव नैबे लाइटफोरखौ अन होयोबा ना सांग्रेमा बिरदों ना मा बिरदों सेस नुजोबो थाम्फै दांग्रा ना थाम्फै थैसोबग्रा सेस सिनायजोबखायो आरोना अखा बिरदों ना मा बिरदों ओरैबायदि डेन्जार लाइट बियो दहाय नैबे गोजौनिफ्रायनो भिडिअ बानायहरदोंमोन आरोना आङो दाना गाहायाव फैबाय नै फुरा माबागासिनोलै जासिगोन खेलायालाय जासिगोन जानाया नैबेबाव फुरा जिरायफैलायलायथारसै नामा खेला गेलेग्राफ्रा आजादिनो गथ'फोरनिबो नामा बिलाय फिसा फिसायालाय बै हाग्रा माबाग्राया एवस्रांग्रा मेसिना बेखौसो मोननांगौलै गामियावनो फ्रियाव एवना होजोबबावगोन आं
उमेर नोंसिनावबो बायग्रोदोब्रा EMI आव ट्राइ नायग्रोदों बिथांमोना बारसिगोन आरोना लाइटआ खयथा मोनसे मोननै मोनथाम बेजों मोनब्रै आरोना जों दानिया थांसै आरो ओंखारबाय भिडिअआ बारा गोलाव जायासै जानो हागौ जोङो हाखु दाखु खेबफैबाय आरोना मोनासैबो जा देखायनांगौ देखायफैबाय जोंनो खेला जाबा देखायनोसैलाय खेलायाव मोजाङै नायदो खेलायाव बरिया खेबनानै देखायगोन आङो दिनै बारा मोजाङै खेबासै मानो होनोबा सिगाङावबो बानायखांखाबायमोन आङो साइ स्टेडियामनि भिडिअखौ सिगांनि भिडिअआव थांनानै नायनो हागोन सिगाङावबो बानायखांखाबाय आङो ओमफ्राय दा बुंहरफिनबाय थानायखायसो कमेन्टआव नायनो होननानै होनफिनबाय थानायखायसो आङो बानायफैफिनबावदों आरो दिनै बानायनानै देखायफैबाय नोंथांमोननो भिडिअआ सर्ट जाबाय जानो हागौ आरो भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार आरो साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनगोन गाइसमोन बाय बाय